खावनाय खामानिखौ दिनैनिफ्रायनो जागायजेननोसै नामा? सोरखौलाय माबायदि खावनांगौ जाखोब्रा? गिनायबो मोनलायलाङो माथो। गिनानै मा जाबावगोन गुमै, गिनानै मा जाबावगोन? जोंफोर साइकेल गंसेखौनो सालायनो हागोन ना हाया? मालायफ्रा साइकेलखौ नायला बाइक लाबाय, बाइक गोनांफोरा बाइकखौ नायला गारि लाबाय, गारि गोनांफोरा मालाय गारिखौ नायला बिसोर गोजौनिखौ नागिरबाय। जों मा? जों बिदिनो थाबाय थानोसै? जों बेबस्था खालामबा? बैनाय गुमथा, बेबायदि मानसिफोरनि साव मोननाय खामानिखौ मावोब्ला जोंहा फाब नांनाय नङा आरो। बेखौ मावस्लायस्लाय जोङो नांगौबा बन दाननानै फानना जानायाबो साबसिन जागोन नामा? बिदिब्ला मा नों मावला नामा? मावनोबो गोसो, बेराफारसे न'खरखौबो सानहरो। जों बेफोरबायदि खामानि मावनानै बोरैबा हमजायोब्ला आंनि गथ' गथाय, आंनि हिनजाव, आंनि बिमा बिफा, आंनि न'खर, आंनि बंस'फोरा मा जागोन? गोथाङैनो बुथारजोबगोन बिसोरखौ। बेनिखायनो आं बे खामानिखौ बारा मोजांबो मोनाखै। मानसिथ' खावगोन नंगौ, खावनोबो ओरैनो हायो, नाथाय मानसि खावनानै जों बिसोरनि जिउफोरखौ गोथां जाना होनाय जानाय नङा आरो। बयबो मानसिफोरानो संसाराव थांना थानो गोसो जायो, थांना थानो लुबैयो आरो बयबो थैनो गियो। नाथाय जों बेफोरबायदि मानसिफोरखौ इनाय खालामनाया जोंहा गिदिर फाब जाथारगोन। मानसिखौ गसाया सोरजिदों आरो बे गसाया सोरजिनाय मानसिखौ जों रावबो मानसिया बुथारनो बा अयथासार खालामनो रावनोबो एखथियार होआखै गसाया। माने एथ'ग्राब गियानि खोथा बुङोब्रा गुमै नोङो। थाखा खामायनायावलाय मा फाब मा साब जेबो खोथा गैया बेयाव। थेवबो बैनाय साननो गोनां। आं सानो, संसारनि गासैबो मानसिफ्रानो सानो, सासे बिमा बिफानो सासे फिसानि गोनांथि, सासे फिसानो सासे बिमा बिफानि गोनांथि। बयहाबो बिदा फंबाय, बिब' बिनानाव, बिमा बिफा, बिबै बिबौखौ लानानै मोनसे न'खर। जुदि बे ग्रोम न'खरनिफ्राय सोरखौबा जोङो खावनानै बुथारोब्ला बिसोरनि न'खरा माबायदि जागोन? बिसोरनि गोसोआ बेसे खामगोन? बेखौ मावस्लायस्लाय जोंहा जुदि गुबुनखौ बिदि खालामनानै होयोब्ला जों गाव गावनि फिसाखौ फाननायानो मोजांसिन। मालायखौलाय जों मानो दुखु होनो? दे गुमै, बे खामानिखौ नों एसेबो मोजां मोनथारासैबालाय बे खामानिखौ मावला। औ बैनाय, मालायनि जिउखौ मानो खहा खालामनो? गसाया जोंनो मेगन होदों, आथिं आखाइ होदों, साननो मेलेम होदों। जोंनो मोजां खामानि मावनानै जानो गोबां खामानि दङ संसाराव। नों आंसो आन्दायनानै दङ। मालाय मानसिफोरा न'आव थानानै थाखा खामायगासिनो, गामियाव थानानै थाखा खामायगासिनो। जों मानो हाया? जोंबो हागोन, खस्थ' खालामनि। बैनाय गुमथा, थौदो, नोंबो न'आव थांफिनदो, आंबो न'आव थांफिननोसै। जों माब्लाबाबो बेफोरबायदि मालायनि बे साव मोनजानाय खामानिखौ मावा। आइया मैया थिग खोथाखौनो बुंदों। हौवा गैयै हिनजाव मानसिखौ रावबो मोजां नोजोरजों नाया, गासैबो चान्स लानो नागिरो होननानै आइया मैया थिगखौनो बुंदों। आरो नंगौबो। हौवा मानसि थायोब्ला एसे गोगोम जायो, बेमार आजार जाब्लाबो एसे एनै सहाय मोनो। थाखा फैसा नांगौ जाब्लाबो हौवाफोरा माबा मोनसे बेबस्था खालामनानै जगायनानै होयो। नंमारगौ, हौवा मानसि थाथारनांगौ। गासैबो न'खरनि मानसिफोरानो जुदि आंखौ गनायबायब्ला आंलाय मानोथो गोसो गोरा जाबावनो? आंबो गोरोबना थानायानो मोजांसै। आइया, ओइ बे जोमै नङा आरो? माथो आं जोमैखौ बहाबा थांबाय होननानैसो खोनादोंमोन। ना मानसिफोरा ओरैनोसो बुंदोंमोन ना माथो? माथो जोमैयालाय गामियावनो दङ। ओइ जोमै, नै ददेसो माथो। जोमै, नोंखौ गामिनि गासैबो मानसिफ्रानो माथो बबेबा गोजान जायगायावसो दंहैयो होननानै बुंदोंमोन। नंमारगौमोन आरो? नों गोजान जायगायाव दंहैयोब्लालाय आरो दिनै बेयाव माबायदि सफैखो? औ ददे, आं गोजान जायगायावसो दंहैयोमोन। जानो आरो आं बेयाव माबायदि सफैफिनखोथाय? ददे, आंनो मोनसे खोथा खोन्थालाय नोङो। आयु, आं रावनिबो जेबो खोथा मिथियाहाय मा, आंलाय नोंनो मादि खोन्थानांगौ? बिदि नङा ददे, नै ददे खोनासंलाय। जेब्ला आं अलंबारजों फाथैलाय बिसिखांनानै गोजान जायगायाव दंहैयोमोन ना, बै समाव गामिनि मानसिफोरा सोर आंखौ मा बुंदोंहाय? नों खोनाबायदों? सोरबाफोर आंखौ गाज्रि बुंनाय बा सोरबा मोजां बुंनाय, सोर मा बुंदों नों खोनादों? खोन्थागोन ना? आयु फाग्लिया मा सोंखायो? जोमै, नोंलाय मिथिखायो माथो गामिनि मानसिफोरालाय नंगौब्लाबो नङाब्लाबो, मोजांब्लाबो गाज्रिब्लाबो फंसेखौ फंनै बारा खालामनानै बुंग्रा गोजा होननानै। बुंग्राफोरालाय आरो मोजांखौबो गाज्रि बुंगोन, गाज्रिखौबो मोजां बुंगोन। सोर सासेनि खोथाखौ खोनासंनो नोंलाय? बेफोरखौ बाद होदो दे जोमै। ओमफ्राय नों दा सोरहानाव दङ? सोरहानाव मा खामानि मावनानै जागासिनो नों? ददे, आं न'आवनो दंफैयो आरो अलंबारजोंनो थाफिननाय बायदिसो जासिगोन। ए नंमारगौ आरो? औ ददे, जोंथ' फाथैलाय बिसिलायखाबायमोन। दा फाथैलाय बिसिखांनायनि उनाव बेफोरबायदि आरो गोरोबनानै थाफिनोब्ला माबायदि जागोन? जोंनि सिगांनि अनलायनाय बायदिनो फैफिनगोन ना दावराव दावसि जाबाय थागोन? मादि जागोनहाय?
होद' दे आं दा अलंबारजों थाफिननाया मोजां जागोन ना जाया? खोनासं जोमै, फाथैलाय बिसिनिया हौवा आरो हिन्जावनि गोरोबनाय गैयैयाव गोरोबलायनो हायैयाव बेखौ गावस्रा होलायनायनि मोनसे रायजोफोरनि नियम जे दिनैनिफ्राय नोंसोर हौवा हिन्जाव नंला होननानै बे मोनसे फोरमान। नाथाय थार अनलायनायखौ रावबो बोखानो हाया। फाथैलाय बिसिदोंमोन नंगौ, नाथाय जुदि नोंसोरनि गोसोआ दाबो सानैजों सासे जानानै दङब्ला बेखौ बारहुंखायाबो हाया। आरो नों सोंदों मोजां जाफिनगोन ना जाफिना, गोदोनि बायदि अनलायफिननो हागोन ना हाया होननानै नों सोंदों। बेफोरथ' गाव गावनि सायावसो। जोमै, अनलायफिननो हागोन ना हाया, सिगांनि बायदि जागोन ना जाया होननायाथ' बे गासैबो गाव गावनि सायावसो। नों गोसोखौ गनायना लानो हाब्लानो गासैबो जागोन। नों गोसोखौ नम्र खालामनो हाब्लानो गासैखौबो हागोन। दे आंथ' अलंबारजोंनो थाफिननोसै बायदि सानदों। ओमफ्राय उनाव मानसिफोरासो आंखौ माबाफोर बुंगोन नामाथाय? खोनासं जोमै, संसारा नोंनिसो। नोंखौ रावबो फैनानै खबर लाफैया नों मोनजादों ना मोनलोङा, गाननो मोनदों ना मोना। नोंहा सुखु दुखु रावबो फैनानै नोंखौ खबर लाफैया। अब्ला नों मालायखौ लानानै मानो खर' सादों? मालाया बुंनोल'सो हायो, नाथाय नोंनि नांगौ समाव, नोंनि दुखुनि समाव, नोंनि गाबनायनि समाव रावबो नोंजों फैनानै गाबफाफैया। अब्ला नों मालायनिखौ लानानै, मालायनि खोथा साननानै नों गावनि जिउखौ मानो बेबायदि दुखु होनानै लाबाय थादों? नों गोसो जादोंब्ला अलंबारजों थाफिनो था, जोंनिफ्राय जेबो आपत्ति गैया। नाथाय बेल' गोजोनै था, गोजोनै संसार जा, आरो जि खनसे भुल जाबाय आरो माब्लाबाबो दा जाफिनसै। थेंक इउ दे, नों दे आंखौ दिनै बुजायबाय। दे जोमै, लोगोजों लोगोलाय माखौ थेंक इउ होलायनो गोनां? बयनि नखरावबो बेनो जाखायो। आं रावखौबो मिनिया, रावखौबो गाज्रि होननानै बुङा। आंनि साननाया जेब्लायबो मोजां, आरो आं गासैखौबो मोजाङै थाजानोल' लुबैयो। दे बिदिब्ला आं थांनोसै दे। जोमै फाग्लि, बबेयाव देरगारदों बियो? दाबो जेबो बुजिया मानसियानो। देरहा, आंजों मा खोथा रायलायनो नागिरदों नों? खोनासं अलंबार, दाथ' जोंनि नखरा फारसेथिंनिफ्रायनो थिगैनो जाफिननो हमबाय। बेनिखायनो आं माखासे खोथा सानबाय आरोना। बेनिखायनो नोंजों रायलायनो होननानै आं दा नोंखौ बेयाव लिंना लाबोनाय जाबाय। दे बुंदो। खोनादों जोमैयाबो फैफिनबाय होननानै। नंगौना? औ फैफिनबाय। नाथाय अलंबार, जोमैया फैफिनबायब्ला आरो कारिश्माया? आं कारिश्माखौ गारबाय। आरो मालाय दङ बे तामिलनाडुआव। बे जेखि जाया जाबाय थाथोंसै, बिनि खबर आं लाला। कारिश्माखौ गारबाय। अब्ला बेनोबोथ' नोङो सम्पत्ति होनांगोन ना? बेनोलाय मानो सम्पत्ति होनांगौ जाखो? बेथ' आंखौ गोरजियासो लांदोंमोन ना, आंसो मोननो मोन्थाय दङमोन बेनिफ्राय। नाथाय आं बेनिफ्राय मोननोबो दरखार गैला, लानोबो दरखार गैला, आरो आं बेनोबो होआ। बे जुदि फैफिनोब्ला आं बेखौ बुनानैसो हरफिनसिगोन। नांलालै आंनो बेखौ। जोमैयानो मोजां, जोमैखौनो लागोन आं। हारसा मानसि भाइ, हारसा। बिराद दिमाग दङ बिसोरनियाव, साबधान। नों आंजों मा खोथा रायलायनो नागिरदोंमोन बेखौल' बुंदोब्रा। खोनासं अलंबार, जों बर'नि फिसाफोरा रावबो बिदा फंबाय, बिजावजालिजों बिजावजालि नखर गंसेयावनो ज' थानानै जाफाजाबनो हाखाया। बेखौथ' नोंबो मिथिखागौ। औ, मा जाखो ओमफ्राय? गोदोनो बिजावजालिजों बिजावजालि नांलाय खमलाय बेसेबां दावराव जाबोखो। बेनिखायनो आं सानबाय, दा जोङो बिदा फंबाय सानैयानो मोजाङै रायलायनानै गाव गावनि मोननो गोनां भागफोरखौ राननानै लालायोब्ला नोंहाबो स्र' जाबाय, आंहाबो स्र' जाबाय। नोंनि सम्पत्तिखौ नों मा खालामनो गोसो खालामदो, आंनि सम्पत्तिखौ आं मा खालामनो गोसो आं खालामनो हासिगोन। बेखौनो रायलायनो नागिरदोंमोन नोंजों। बेफोर खोथाखौथ' आंजों रायलायनानै माथो मोननो? आइ आफायासो नखरनि गार्जेन, बिसोरजोंसो रायलायनांगोन। आइ आफाया जोंखौ माब्लाबाबो जुदा जानायखौ लुबैयाखै। नाथाय नोंनि हिन्जाव आंनि हिन्जाव आरो नखर गंसेयाव जाजाबनो हाया। बिसोरजोंनो लोगोसे मालाबा हिन्जावनि खोथाखौ दाननो हायैयाव हिन्जावजों लोगो जाफ्लांनानै जों बिदा फंबायाबो नांलायलायनाय जायो। बेनिखायनो जों बिदा फंबायानो सिगाङावनो गोख्रों जाग्रोनांसिगोन। हिन्जावनि थाखाय जों बिदा फंबायनि सोमोन्दोआ मानो गाज्रि जानो? गोदो जे जाबोबाय आं दा बिदि जाहोनो गोसो गैला। दे जागोन, नों जि सानदों नों बिदिनो खालामदो। आंहा बेयाव बुंनो जेबो खोथा गैला। खालि मोननो गोनांखौल' मोनबानो जाबाय। बिदिब्ला जों सानैबो आइ आफानि सिगाङाव थांनानै बे खोथाखौ बुंहैनांसिगोन। अलंबार, हा? आं नोंजों फंनैसो खोथा रायलायगौमोन। डिस्टार्ब जागोन? दे रायलाय। औ दे जोमै बुंलाय। अलंबार, नोंथ' आंखौ बोजबनो नागिरबाय, नाथाय कारिश्माया? जोमै, नोंनि गोसोआव मा सानदों? नों आंजों थाफिनगोन ना थाफिना? नों बेखौ बुंग्रोदो। कारिश्मानि खोथाखौ दोनथ', बिनि खोथाया गोजानाव दङ। आरो आंथ' बेखौ गारबोखाबाय। आरो बियो जुदि आंनि जिउआव फैफिनोब्लाबो आंनो बेखौ नांला। एसेबो मोजां नङा हारसा हिन्जावनि आखला। नों बेखौ गारबोमारबायबालाय बिदिब्ला आं नोंजोंनो थानोसै। सैथोना जोमै? औ अलंबार, नोंजोंनो थाफिननोसै। नाथाय अलंबार, आंनो न' गोदान नांगौ। न' गोदान माने? बुजियाखै नामा? खोनासं बिदिब्ला, जेराव दोक्सि आलादा, साराय आलादा, गेस संग्रा आलादा,
जोंनि ओंखाम जाग्रा डाइनिं टेबोल आलादा, गासैबो आलादा। जुदा जानायनि खोथा बुंदों नामा? औ, आं जुदा जागोन। मानोना गोदो जेब्ला जों नखर गंसेयाव दङमोन, जों माब्लाबाबो गोजोनै जाबोनो हाखायाखै। आरो दाथ' बेसेबांबा जेंना जेंसिनि गेजेरजों थाफिननायनि खोथा। आरो दाबा मारै जागोन? नांलाय खमलायनायनि गेजेरजोंनो, सहायलायनो हायैनि गेजेरजोंनो जोंनि गारलायनाय जादोंमोन। आरो दाबो जुदि बेफोरबायदिनो एखे समयसा जाबावोब्ला जोंनि जिउआव बेफोरबायदि जेंनाया आरो फैफिननो हागौ। बेनिखायनो आं स्रा जानो लुबैबाय। रायलायखांबाय ना? औ, रायलायखांबाय। फैदो। अलंबार, आं बुंनाय खोथाखौ नों मा सानखो? बिदिनो जाथोंसै दे। अलंबार, बिदिनो जाथोंसै दे बिदिब्ला। जामाय, बेसेबांबा गोबावनि उनाव दिनै नोंनि मुंखौ जोमै होननानै गाबज्रिनो मोनबायना आं। दिनैसो नोंजों जफाजाबनो मोनबाय। जोमै, आंनिथिं मोखां जालाय। बेसेबांबा गोबाव हारसिं जानानै दङमोन आं। बेसेबां आलायाथनि जादों आं। बेसेबां दुखु खैफोदनि गेजेरजों सहायनानै थांनानै दङ आं। नों आंखौ मानो फाथैलाय बिसियामोन? जामाय, थांखांनाय बाथ्राखौ मानो रायखांबाय थादों? थांनाय बाथ्राखौ थांनो होदो, गोमोरलांनो होदो। आरो बेफोर गासैखौबो गाज्रि सिमांसो होननानै सानदो। बोरै बावगार हानो? नोंनिफ्राय गोजान जानांनायाव बेसेबां खस्थ' मोनदों आं। आगै बासा नङाब्लाथ' दिनै नों आंनि खाथियाव थानानै रायलायनोबो मोननाय नङामोन। आंनि महर मुस्रि नों नुनायानो नङामोन। आं दाहालागि हाजों समान गोरोबनानै थांबायमोन। जोमै, नोंनि आंनि खाफालनि लिरनाय जारिमिन। गसाइया नोंजोंनो आंखौ खाफालाव लिरनानै होखादों। बिनिखायनो दिनै नोंखौ मोनफिनहोनो थाखायनो गसाइया बासाखौ थोनहरदों, नोंखौ बासायनो, नोंखौ जोथोन लानो। अब्ला जों सानैनि फाथैलाय बिसिनायाबो खाफालाव लिरनाय दङमोन होनलाय फालतु साला? औ, खाफालावनो लिरनाय दंखायोमोन जोंहा, बेनिखायनो बिदि जादों। ए, आगै दावखा, बबेनिफ्रायथो खावब्ला नुजाफैखो नोंलाय? आंजों हायो नों आदा? आदा? दावखायालाय अलंबारखौ मालानिफ्राय आदा लिंग्रा जाखो? आरो अलंबाराबो आगै होनना बुंनायदों। माने आं गैयि समाव बिसोरनि सोमोन्दोआ जोबोद गोथौयैनो जानानै दङमोन ना माथो? र', दासो फार्स्ट मिलायदोंना जों? आं दा जेबो बुंथ'लासो। एसे साननैसो जाथों र'। बबेनि आदा गोदै आगै गोखै बिसोरो? होगोन आं। आदा अलंबार, जोमै गैयि समाव नोंनि गाननाय जोमनाय जि आं सुदोंमोन ना, बेनिखायनो आंनो बै जि सुनायनि बेसेन एसे राननांगौमोन। राननांगौ? औ जोमै, नों गैयि समाव दावखाया आंनि गाननाय जोमनाय सुनानै होदों। बेसेरा बेनिखायनो बिदानिफ्राय एसेसो लुबैयाखै बे। जागोन दे आगै दावखा, दा आंनि आखायाव फैसा गैया। आं गाबोन नोंनि न'आव थांनानैनो नोंनो हैसिगोन दे। नों दा थांदो दे। जागोन दे आदा, बिदिब्ला गाबोन हैबानो जाबाय दे। जोमै, मा जाखो? मा जाखो माने? आं बेफोरखौ मा नुदों? आं बेफोरखौ एसेबो मोजां मोना दै, मिन्थिखा। हारे जाम्बि, नों गैयि समाव आंनि जि सुना होदों नालाय, बिनिखायनोसो दा। खोनासंलाय जोमै। खोनासंला आङो। आरो आं बुंदों आं बेफोरखौ एसेबो मोजां मोना।